खुलुमबाय रायजोफोर गोबां जायगायावनो जोंनि इन्डियायाव दा बै आरजि कर हस्पिटालनि जि जाथाय जालांदोंमोन बिनि थाखायनो दावराव दावसि सलायगासिनो दङ जेसेबां निउज चेनेल दङ जेसेबां जोंनि इउटिउब चेनेल दङ प्राय बांसिनावनो बे जाथायखौ लानानै भिडिअ सानफ्रोमबो गोदान गोदान नुजाथिफैगासिनो दङ नाथाय दिनै सन्जय रायनि जि डिएनए टेस्ट खालामनो हरदोंमोन बै डिएनए टेस्टनि रिपर्टआ मोनफैबाय आरो बै डिएनए टेस्टआ सन्जय रायजों मेच जादों आरो बिनि मिनिंसआ बेनो जे बै दायनिगिरिया सन्जय रायाल' हारसिं दा खोथाया ओरैबायदि जाहैदों आंनि किसुमान माने बै सिबिआइफोरनि थाखाय किसुमान कुवेश्चन बेखौ आं नोंथांमोनजों सावरायलायनो सानदों आरो बेजों लोगोसे बे भिडिअ नोंथांमोना नुनो मोनगोन साब्रै आरोबाव गोदान आसामि एरेस्ट खालामनाय जादों जायफोरखौ नोंथांमोना आं खोन्थागोन सोर मानि थाखाय एरेस्ट खालामनाय जादों आरो सोरखौ एरेस्ट खालामनाय जादों गासैखौबो डिटेल्सै मिथिगोन दा खोन्थाया जाबाय जिखालि सन्जय रायआ बै लेडि डक्टरजों बेफोरबायदि जाथाय मावहैदोंमोन आरो बे जाथायाव बियो हारसिंल' मोनबा नोंथांमोना साननानै नाय सासे लेडि डक्टरखौ हारसिं बेफोरबायदि खामानि माबोरै मावनो हागोन मानोना बिनि आथिं फारनैया सोखावनाय बिनि गोदनानि हाद्दिया बायनाय बिनि जि गानना थानाय ससमाया बायनानै बिनि मेगनाव हाबनानै थै ओंखारदोंमोन गतिके दा मिथिनाय बायदिबाथाय बे डक्टरा उन्दुनानै दंमोन आरो उन्दुनाय समाव सोर मानसिया ससमा गाननानै उन्दुयो बे कुवेश्चनखौ बै सन्जय रायनि सिगाङाव सोंनाया दरखार आरो जुदि सन्जय रायआ बिखौ खुगायाव हमथेनानै थादोंमोन अब्ला बियो आखाइ फारसेजों इमान गेदेर गेदेर खामानिखौ बियो बै लेडि डक्टरदो मावनो हायामोन आरो जुदि बियो खुगाखौ हमथेयागारानो बेफोरबायदि खामानिखौ मावदोंबा बे ओरैबायदि जायगा नङा जे हाग्रा गेजेराव फोथार बारियाव बा बिराद माने ओरैबायदि जायगा जेराव रावबोआनो गैया बेफोरबायदि जायगाबो नङा बे मोनसे बिल्डिं आरो जेराव थार्ड फ्ल'रल' माने जेन 50 ताला बिल्डिंनि जेन एकदम गोजौथाराव बेफोरबायदि जाथाय जादों बेबो नङा बे थार्ड फ्ल'राव जुदि बै सन्जय रायआ हारसिं बे खामानिखौ मावदोंबाथाय ओरैबायदि खामानि बियो मावनो हायाखै जे खुगाखौबो मुथेदो आरो आखाइ फारसेजों बिनि आथिंखौ बोख्लादो मेगनखौ सुफ्लंना होदो बेफोरबायदि जेब्लाबो जानोनो हाया गतिके बेफोर कुवेश्चनखौ एक्चुअलि आङो मिथिजानो लुगैयो आरो नोंथांमोननिबो गोसोआव हयथ' बेफोरबायदि कुवेश्चना ओंखारफैगासिनो दङ जे माबोरै बि हारसिं बेफोर खामानिखौ मावनो हानो दा जायखिजाया बेफोर खामानिया जों सोंनोल'सो हागोन मानोना जोंनियाव इमान माने पावारथ' गैया थेवबो जोङो आवाज दिखांनो हागोन जोङो माने कुवेश्चन सोंनो हागोन बेफोरखौ आरो नोंथांमोनाबो जुदि बै लेडि डक्टरखौ थाबैनो दायनिगिरि बिखौ साजा मोनहोनो लुगैदोंबाथाय नोंथांमोनाबो कमेन्ट बक्सआव जास्टिस होननानै लिरना हर आरो जों गासैबो लोगो नांनानै नाजागासिनो दङ माबोरै बे दायनिगिरिखौ फटकनो साजा होनो हागोन आरो लोगोसे दा जोङो मिथिगोन सोर सोर साबा मानसि आरो बिसोरखौ मानि थाखाय हमनाय जादों मानि थाखाय बिसोरखौ सिबिआइआ माने बिसोरनि सायावबो बे केसजों नांजाबफादो बेफोरखौ गासैखौबो मिथिगोन फार्स्ट मुङानो जाबाय बिप्लब सिंह आरो बै बिप्लब सिंहआ मोनसे मा ट्रेडार्स होननानै मुलिनि दखान होदोंमोन आरो बियो बै हस्पिटालनिफ्राय सरकारि जि मुलि बेफोरखौ माने लाना थांनानै गावनि दखाननिफ्रायबो मुलिनि माने लेनदेन खालामोमोन गोबां माने करापसननि थ्रुयै बेफोरबायदि माने बै सन्दीप घोषजों जोबोद माने मिला मिसायै बिसोरो बे खामानिखौ मावोमोन आरो बेनि थाखायनो सिबिआइआ बै लेडि डक्टरनि केसजों लोगोसे बेखौबो माने हमजाबदों मानोना बे केसा ओरैबायदि जाहैदों सिबिआइनि थाखाय माने मोनसे फिसा केसनि थाखाय ओरैबायदि गोबां माने नांदेरफैजोबदों बे केसाव जेराव माने करापसन मानि लन्ड्रिं ड्राग्स किसुमान पर्न'ग्राफि बेफोरबायदि गोबां केस फैनानै माने नुजाफैदो बे केसाव आरो बे सुबुंखौ हमनाय जादों बिनि थाखायनो मानोना बे लेडि डक्टरखौ बुथारनायनि कारना मा आरो बिनि थाखायनो सिबिआइ जेखौ मोनदो बेखौनो माने हमना लाबनानै
सोंख्ल'बाय दङ आरो बे केसाव बिबो दोंफायो होननानै सिबिआइनि सन्देह। सेकेन्डआवनो जाबाय सुमन हाजरा। बै सुमन हाजरायाबो बै सरकारि जि मेडिकेल टुल्स सिरिन्ज माबा माबि बेफोरबायदि गोबां रोखोमनि बुस्थुफोरखौ सरकारनिफ्राय फ्रियै फैयो, नाथाय बै फ्रियै फैनायखौ बै सन्दीप घोषआ इउज खालामनो गारै बेफोर बुस्थुखौ सब माने बै हाजरानो साप्लाय हरोमोन आरो बे हाजराया बिनिफ्राय गासै बे बुस्थुफोरखौ लांनानै खुला बाजाराव फानहैयोमोन। थार्डआव जाबाय आफसार आली खान। आरो बै आफसार आली खाना बै सन्दीप घोषनि बिराद क्लस माने एनि टाइम बिजोंनो थाफाबाय थाग्रा सासे बडिगार्ड टाइपनि। आरो बै आफसार आलीया गासै बे जाथायखौनो जाथो बा सन्दीप घोषनि जि डिटेल्स दंमोन गासैखौबो मिथिजोबगो आरो बिनि थाखाय बिखौबो एरेस्ट खालामनाय जादों सिबिआइआ। आरो फोर्थ नाम्बाराव जाबाय सन्दीप घोष। बिथांखौथ' आजिखालि बे दुनियायाव माने मिथि मानसियानो गैया, जायनि थाखाय डक्टरफोरा दाबो हरसे जनानै बै आरजि कर हस्पिटालनि सिगाङाव जनानै प्रटेस्ट खालामगासिनो दङ। बिखौ एक्सुअलि बै मार्डारजों लिंलां जेबो मोनथ'वाखै, नाथाय बिखौ एरेस्ट खालामनायनि कारनानो जाबाय करापसन। गोबां करापसन, गोबां कमप्लेन बिनि नामाव दंमोन सिगांनिफ्रायनो, नाथाय बिहा गोबां गेदेर गेदेर सुबुंफोरजों लेनदेन थानायखाय बिखौ रावबो दिनैसिम माने आखाइ सुहैनो हायाखैमोन। आरो मैयासो इडियाबो बै केसाव माने हेफाजाब होफैदो आरो इडिया फैनानै बिनि न'आव गोबां रां रुफा मोनदो। लोगोसे थाइसे जायगायाव बिराद गेदेर माने फार्म हाउस लोगोसे बिराद गेदेर बांला मोनसे गंसे माने मोननाय जादों बिनि नामनि। गेजेर गेजेर बिनि खाथियाव थानाय सुबुंफोरा बुंनाय मथे गेजेर गेजेर बियो फेमिलि लानानै बेयाव थाङोमोननो आरो साननै सानथाम थानानै बै बांलानिफ्राय फैफिनोमोन होननानै मिथिनो मोनो। आरो 5 नम्बराव जाबाय सन्जय राय। नोंथांमोना सिनायनो बाखि गैया बे मानसिखौ। आरो बे सासेखौल' माने दायनिगिरि होनना मोननाय जायो सिसिटिभि फुटेजनि थ्रुयै बा बिनि जि ब्लुटुथ हेडफननि थ्रुयै आरो लोगोसे DNA टेस्टनि थ्रुयै। दा आं सिगां सोंखांनाय कुवेश्चनफोरखौ नोंथांमोना नायबोखाबायानो। मा कुवेश्चन आंनि गोसो सिङाव दा हाबनानै दङ आरो बे कुवेश्चनाबो जानो हागौ नोंथांमोननि गोसो सिङावबो बे कुवेश्चनानो दोङो। नाथाय सिबिआइफोरा मा रिजाल्ट दिहुनो, मब्ला दिहुनो, बिनि थाखायनो जों दा नेनांसिगोन साननैसो आरोबाव मब्ला बेनि फाइनाल रिजाल्टआ ओंखारबोयो। आरो आसा खालामो जाहाथे जेसेबां दायनिगिरि दङ, जेसेबां गेदेरानो जा, जेसेबां पावारफुलानो जा, सोरबा पलिटिसियान जा, जाहाथे हमजानानै बिखौ जि दाय माने सास्ति मोननो गोनां बिखौ जाहाथे मोनो, बेखौनो जोङो आसा खालामनो हागोन दा। आरो नोंथांमोना जायफोरा भिडिअखौ नायदो, जुदि मोजां मोनदोंबाथाय लाइक मोनसे खालामना हो आरो लोगोसे कमेन्ट्स बक्सआव कमेन्ट्सखौ लिरहर। जायफोरा गोदानै फैदों नोंथांमोनखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे नेक्स्ट माने निउ आपडेट लानानै नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।